Kograde Coachim. Bino आंनि first time journey जागोन बियो आंनि थाखाय लंजार journey गोजौ बिल्डिं सिमाङावबो नुफेराखैमोन आं बेबायदि गोजौ बिल्डिं नुबाय दा खानो मोनबाय सार खानो मोननाय बायदि मोनलायदों बिल्डिं गोजौआव नुहुरो ना आंथिं Đây sao? Mới ra người nha. Mới ra người nha anh Đạt. Phải đi về. Delivery stani. Mas itu jelas. Apa sih? Nggak ada bisa aku pernah mau baju mending. Bola. Bisa online orang mau main nggak? Jadi dosto, ada wajib yang beri ni mana ni awak macam, mana beri ni mana beri ni? Ini jarjuk. Lah, ini berapa thar? Macam ni. Oh, macam tu ni. Kansir ni? 380 Kira? 380 चलो अच्छे बोल रहा हूँ कितना देगा मिशी वाला मिशी ना मिले 150 ना कम नो उन लिखे मेरा से बारा मुझे मिला बरे 20 साल से बनेगा बरे 20 साल बनेगा नङासो बेरायहैजायो लामा बांसिन जाबाय ना मोजां दा हाबैसैना दा हाबगोनरा आयौ बरिया ओंखाम जानोसै ओंखाम बायनानै जानायनि खोथालै जाथारनांगौ ला लागाना हो सुदुरलाला खावासाखि जागायसै बाल बायनानै जानायलै गाव गसोबो गारजाया हाब्रु मोनामखायो नै माबाजोंसो फाग्लाजों हेल' गाइस खुनुरुखुम सफैबाय मा बुंबावनो हामजोब्बाय रानजोब्बाय दा आंजों लोगोआव
सासेया माबानि उदालगुरिनि ओमफ्राय सानै लोगोआ क'क्राझारनिनोखा आंजों फैफानाय माने क'क्राझारनिनो गाइस नोंथांमोना भिडिअखौ इन्टारेस्ट मोनोबा साबस्क्राइब खालामलांदो नेक्स्ट भिडिअनि थाखाय नेबाय थादोलाय गोदान फैयोबा नटिफिकेसनखौ अन दोनखा खिन्थु नङाबा सहैजानाय नङाबो